बे गावनि गुनखौ लानानै बे जेबो मावला नामा माबा मोनसे मावब्लानो बे हाग्रामा बिसि बे न' सिङाव ओंखाम संबाय थानांगौ नामा बिपिएफनि सासे एमएलए नि कैंडिडेट सेउली महिलारी मेडामखौहाय माने टिकेट होनायनि थाखाय माखासे मानसिफ्रा बुंदों जे बे फेमिलि पलिटिक्स जादोंबा नेपटिज्म न'खरनि मानसिखौ सुबिदा होदों होननानै गोबां मानसिया बुंसोलायदों सार बिनि सायावहाय मा फोरमायनो बे दायन' होनायसो जादों बे राजनिथि फोथाराव दाय होलायनाय नेपटिज्म जादों होननानै बुंनाय सेउली महिलारिया हाग्रामा बिसि बेनो होनो नाङामोन बे अफिजियनफ्रा बुंनो खाबु लानाय जादों खिन्थु सेउली महिलारिया गावनो दक्षता गोनां गावनो गोरोंखा बे एमए पास बियो इक'नमिक्सआव माने मोजां क्वालिटि गोनां मोजाङै पास जानाय गथिखे बेखौ हाग्रामा महिलारि बिसि हिसाबै माने बेजे टिकेट मोना होनना बुंनाय बेथ' खोथा नङा बियो गावहानो गुनि गियानि गावहानो माने माबा गुन दंखायो गावहानो गोरोंबो दा बे मानसिया ओंखारबोदोंब्ला जों बेखौ बरायनानै लानांगौ आरो हिन्जाव माहारिनिफ्राय जे जोंनि गेजेराव बिदि गोरों मानसिया राजनिथियाव जे आखाइ होबाय ओंखारबोबाय बिसोरो दा बेखौ जों बरायनांगौ जों बेखौ साबायखर बावनांगौ मदद होनांगौ दा सेउली महिलारियाथ' गोरों मानसिथार एखेबारे दा बेखौ जों मानो हाग्रामा बिसि होननानै जों बेखौ माने दाबायना दोनलाय हाग्रामा बिसिया मा इलेक्सन गेलेनो मोना हाग्रामा बिसियाथ' बे क्वालिटि दंना बे गावनि गुनखौ लानानै बे जेबो मावला नामा माबा मोनसे मावब्लानो बे हाग्रामा बिसि बे न' सिङाव ओंखाम संबाय थानांगौ नामा दा बेबायदिनो खुनु जौगाया हाग्रामा बिसिया गावहानो क्वालिटि गोनांखा हाग्रामानि नाम लानानै बे मोनाखै गावनि क्वालिटिजों मोनदों दा बरंस' बेखौ मानसिफ्रा हाग्रामानि बिसि होनना बुंनानै एसे माने मानसिफोरखौ माने एसे कनफिउस खालामनो नागिरनाय जादों खिन्थु बेहा गावहानो गुन गोनांखा हाग्रामा महिलारिया बिनि फिसाय नङाब्लाबो माने सेउली महिलारिया मोननांगौ बेहा दक्षता दं आरो बियो गाव गोसो जायोब्ला बे पार्टिबो खालामनो हायो बेहा इन्डिपेन्डेन्टबो जानो हायो बेहा जेखि मावा बेनो माने आयेनाबो बेखौ गेलेनो मोना होनना बुंनाय गैया संबिधानाव बयनोबो अधिकार होदों बयनोबो लिबार्टि होदों फान्डामेन्टेल राइट्स होदों दा गथिखे सेउलिया माने गेलेनायाव बेजे नेपटिज्म जाबाय होननानै बेखौ जे माने इलेक्सन गेलेनो मोना होनना बुंनाय बे जुक्ति गोनां नङा आरोखि दा आंथ' मोजां मोनदों बरायदों हिनजावफोरनि गेजेराव गोरों मानसि ओंखारबोनायखाय आरो बे देरहासार जाथों जों लुबैदों आरो बयबो बे देरहासार जानायखौ लुबैदों आरो बिसेस करि क'क्राझार बे समस्तियाव माने रायजो राजाफ्रानो सेउली महिलारिखौ नांगौ होननानै दाबि खालामदों दा एसे गोनो गोथो जाबायदोंमोन आगोलाव जे माने बे आगोलनि केन्डिडेट आब' प्रमिलाया बे टिकेट बिबाय थानायाव रायजोफ्रा एसे बांसिन माने माबा जादों आरो एसे सेउलिनि प्रति सेउलिखौ बांसिन गोसोखांदों माने आब' प्रमिला माने बेहा गोबाव जाखाबाय बेयो माने बैसो जाबाय मोनसे रेस्ट लानांसिगौ दा बेखौ रायजो राजाफ्रा बयबो लुबैदों दा खिन्थु बे टिकेट बिबाय थानायाव आं दारायगोन आं गेलेगोन होननायाव रायजो राजाफ्रा बांसिन उत्तेजना जादों आरोखि बे उत्तेजनाजोंनो माने होमब्ला जोङो सेउलिखौनो बिनोसै बिदि मोनसे बयनावबो फैदों ओमफ्राय सेउलिखौ बयबो बिदों आरो सेउलिखौ बिनायजों लोगोसे दिनै सेउलिया गावबो ओंखारबोबाय आरो बेहा दक्षता गोनां मानसि दा गथिखे बेनो दिनै होनाय जाबाय जेब्ला जों बेखौ देरहानांगौ आरो सेउलिया सासे निउ फेसनि मानसि बे गोदान फेसनि मानसि आरो बेहा खुनु एन्टि इनकामबेन्सि गैया दा जोङो खावलायो दा बेजों जायफ्रा थाफायो बिसोरबो जाहाथे खोब भद्र जायो खोथा बाथ्रा बुंनायफ्रा बिदिनो थाफाग्राफ्रा जाहाथे गाज्रि भाषा बाहायलाया माने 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 राजनिथि फोथाराव फैनानै बेजों थाफाग्राफ्रा राजनिथि फोथाराव जेरै बुंलाबायो जाहाथे बिदि बुङा बिनि इमेजखौ लाखिनांगौ बिनि क्लिन इमेज बिनि मोजां भाबमुर्ति बेखौ लाखिनांगौ आरो बिदिनो बेखौ देरहानांगौ आं बेखौ बयबो रायजोफोरखौ खावलायहरो माखासे मानसिफ्रा बुंबावदों सार कमेन्टआ बेनो माने मुभमेन्टआव बर'नि आन्दलनाव जेबो कन्ट्रिबिउसन गैया बेफोरबायदि मानसिया दिनै टिकेट मोनदों बे खोथाबो ओंखारदों सार मा बुंदों अबे मुभमेन्टनि आं माने बाथ्राखौ बुंदों बिसोरलाय अनेक मानसियाथ' मुभमेन्ट लोगो मोनाखैना बे डिफेन्ड बर'मोना अबे मुभमेन्टखौ लोगो मोना बेलाय माथो बे जन्मआनो जायाखैमोन दा सोरनि मुभमेन्टखौ लोगो मोनो बे मालायखौ मावनो बे प्रमद बर'आ जोंनि बे एबसुनि आन्दलनाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि आन्दलनाव बे दंमोन नामा बेथ' गैयामोन ना रमान स्क्रिप्टानल'सो दंमोन नामा गैयामोन अब्ला बबे मुभमेन्टखौ रिफारेन्स लाबोनानै सेउली महिलारिया मुभमेन्टआव गैयामोन होनना बुंबालाय दा प्रत्येक मानसियानो आन्दलनजों फैनांगौ बेबो खोथा नङाना गावबा गाव फरायनाय गावबा गोरों बेबोथ' मोनसे माने जुजिनाय बेबो दा दिनै गाव माने गुबुन एनजिअ थानानै खामानि मावदों सेउली महिलारिया बेबोथ' गिदिर कन्ट्रिबिउसन ना बे
दस्रा NGO थानाय मावबोदों बेबोथ' कन्ट्रिबिउसन ना दा दिनै प्रमद बर'मोना दिफेन बर'मोना बा बिसोरनि ग्रुपआ सेवलिया जेबो कन्ट्रिबिउसन गैया होनना बुंना होदों खिन्थु बिसोर मा कन्ट्रिबिउसन होदों बुंनायसाय दिनै BTC माने नांला होननानै बिसोरो आन्दलन खालामबाय बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै बे बड'लेण्ड रायजोनि उनाव बिसोर मा लाबोखो दिनै रायजो राजानि थैनि सहि होलायनानै लांबाय बिसोरो आलादा रायजो नांगौ होननानै दिनै मा लाबोखो बड'लेण्ड रायजो नांला होनबाय अब्ला बे बिसोर बिनि कन्ट्रिबिउसन नामा बिसोरनि दिनै BTCनि थाखानाय जानाय बाउण्डारि बेखौ सिफायनानै माने सुक्ति खालामबाय बिसोरो बेखौ सिफायनो नागिरबाय दा अब्ला बेनि बिसोरनि कन्ट्रिबिउसन नामा दा बे कन्ट्रिबिउसन बाथ्रा बुंनानै गावसोरल' बेरायखो कन्ट्रिबिउसन गोनां होनना बुंना लानानै सासे दक्षता गोनां सासे गोरों मानसिखौ सासे जाखांफुनाय लाइमोन हिनजाव दा बेखौ जोङो माने दाबायनो दोननांगोन बे थिग जाया बे जुक्ति गोनां नङा बेबायदि जुक्तिजों बिसोर माने भट नाय नङा